So guys, जोङो दा आबै मोननाव थांनो नागिरदों। आइ दं, मादै दं, गासैबो आइनि न'आव ना? नोंसानि न'आव ना? बा ओं दालाय। मादै दं, जारौ दं, बैनाय। मैं किधर? सिगाङाव। बिखुनजोनि न'आव। Guys, दा जों ओंखारबोबाय बेनिफ्राय नोंथांमोन बुंनानै तितिलिगुरियाव साफा जोंहानि बंस'आनो गोजा माने आलासियानो गोजा दा जों फार्स्ट नायबाय जादों बैनाय जायो ओमफ्राय आरो जारौ ओइजाय मादै आइया खनायाव आरो नै सासे न'निफ्राय खमसे खम 15 किल'मिटारसोल' गोजान जागोन नामाथाय जोंहानि आइनि न'आ माने आबैनि न'आ आगोलाव जों फैबाय थायोमोन दा आबैबो गैला नालाय फैनाया एसे खम जाबाय आरो दा गोबाव जाबाय आंथ' फैनाया ओरैनो बोसोरसेसो जाबाय नामा गोबावथार जाबाय बेनिखायनो दिनै आं दहाय फैगोन होननानै मिथियामोन ओमफ्राय दा लिंना लाबोदों थांबाय थाग्रोनोसै जों दा आइयाव सोरनावबा हाबनाय जायो स' गाइस नै टल गेटआ जाथारसिगोन आं आगोलाव देखायदोंमोन ना दाबो कमप्लिट जायाखै नों सानैसो थाबाथाय जागोरबाय जोंनि कार्बि आंलंआव बेल' नामाथाय मोनसेल' टल गेट So guys, दा मिदुफोर सफैबाय जोङो ओमफ्राय नै बेफोरनो गासैबो गामिया आरो आबैमोननि गामिया दा एसे इजा हाबलांबावनांगौ नैलाय बेजाय हाबलांनांगौ आबैमोनना इसानो हाबहैगोन ना आबैमोनना बे लामाजों हाबनांगौ ओमफ्राय आलासियानो गोजा ना बैजा हाबग्रोना फैदोंसै जों बैसागि दंना गैयाथाय बैसागिया बैसागि लाङानि बैसागि हा मा लाखो माजा लादां हाय माजाखौ लोंनांसिगोन आङो थाङो नोंसानि न'आव दा हरावसो लोगो मोनसिगोन आंनि न'आ बेफोरनो आरो आंनि न'आ होनबाबो नोंनि मेन न'आ बिनानाव बिब' बे आंनि बाजै बेयो जाहानिया आदानि आरोना आदामोन आरो आदाया गैला जाहानि बे आदानि न' ओमफ्राय सासेया लोंनायानो जोबा न'नै हाबबाय ना न'थाम जाबाय ना आइया थ' आंनि आदानि फिसाजो गेदेर बियो आरो नैबे बाजै गेदेर नङा उन्दै आनै आरो दंबायोसो थ' दिनैसो फार्स्ट फैदोंना नों बे गामियाव दस्रा जायगायाव फैबाथाय जेबो जाथ्रानि ब्लगानो जाथ्रा एक्टिंफोरखौनो बावगारजोबो आं रायलायनाय एक्टिंखौनो दा सम बारा गैला ओमफ्राय नोंसोरनि न'खौ माला गाबोननि भिडिअ'सो देखायदेरनोसै ना दा न'नि मोनसे मैया उजन खालामनाय भिडिअ'खौसो होदोंसै आं ना आलासि जानानै दाबो न'खौनो मोनहैयाखै आरो आइ मोनानि न'आव दाबो सहैयाखै आं नोंथांमोननो दिनै देखायला गाबोननि भिडिअ'जोंसो देखायदेरनोसै ना जोंबाबो न' मोनहैनाय नङा बिदा फंबाय बिब' बिनानावानो आङो मैयानि भिडिअ दङ दे बेखौसो होदोंसै आङो नोंथांमोन ओमफ्राय दिनैथ' मोनहैखानाय नंला नालाय भिडिअखौ थाब आपल'ड होनांगौ बेनिखायनो आङो बेयाव थांबाय थाबाथाय गोबाव जागोन आं गाबोनसो देखायहैदोंसै नेक्स्ट भिडिअनि गेजेराव स' गाइस दा जों मा सुनो नागिरदोंमोनलाय अजन सुनो नागिरदों बाबाया माला दा फैदों अजन सुग्रा नों सुबाय खै केजि दं नोङो आंना माबाल'सो 50 केजि आरो नोंलाय 50 केजि 2 केजि 3 केजि आरो बेसेबां दंथाय आरो आदानिया नोंनि आदानिया 60 केजि आं सबसे बारा जागोन आं ओंखाम जायाखै दाबो हमलाय नोंनिया मारै बारा जानो गस्लायाव नोंना सेरसे दंखायो बोरै अन खालामदों ना खालामा बिजा दं बै नै बिजासो नै बेलाय बिजासो
수능 해말라. 떨려 같아요. 하자. 제가 아이스타임을 가크나 나이 되시대. 58, 59. 안 50, 59. 네. Dia nak aku naik ni. 아니, 그래, 꼼. Kau beri, dia pilih bungkret. 70? 75. 75나 70. 그럼 사. 안 되겠지. isang uson. Wow. 75, 76 이 정도. 둘 사. Turkizi bara dong ang tinali. 맞아, 한 시키지 마시. Dawai pernah kena bangkit, dawai ni aku. Besang. Sati lum, sati. Sebagai sang 70 kg nang besang tumlai. Asrit. Angno सबसे clear nang gakalai de gakalai ada gakalai ding de. 굽스 좀 De lai de lai. Aku deh, kusap sedang par. Goslak punani gakhababu ang nei be 60 68, 99. 60 de 800 gram aru 61 jayakhai ang 70 ni bara dong. Bapa ya? Babe ang ma mithi. Bapa ya 50 kg ada 3 kg. Hey, ma 20 kg kom. Nang besang tumlai. Gakalai ni gakre. Re nai ni? 57. 나 Pa 57 7. 800 gram. Dollar thalai. 90. Yes, 58 jahang are. Yes, 50 gram. Ana gakalai, thanglai. Gakalai nai ni. 방에 얼마 맞다 띵기지 쓰고 마. Ai khnai ni bar. Bere. 감자라네. Ada si bata sampai. De oंखाम जादो दे नोंसोर सबबो आं जायाखै होमबाबो 70 आ ओंखाम जाबाथ' दंबैसो Aku dia. बेसां जादो 53 100 ग्राम आरो बा आरो नों गय लागासिनो ना खुगायाव दे ओंखाम Baba gusu, baba sulai. सुलाय नायथारनोसै 53 नों 57 ना 57. ओमफ्राय नों 60 아빠야 53. 53 57 60 बाबाया बेसां Yang nak puas si bara. 50 Supaya lu macam ini ni kan puas si kon dah. 아이니프라이. 마부상 55 나. 52 केजि बारा बाबाया नोङो 2 केजि बारा आइनिफ्राय ओइ खासेया आरो 2 केजि बारा आइनि 3 केजि बारा गायजानिफ्राय Kau nak dia bisa. आं 10 केजि बारा Wah.